हौवा गोदानानो दाननांदो नाखो आयदां ओइ मोजां इसोर मोनफैबाय नामा सोर पम्पिमोन ना सुजमोना पम्पिमोनखौ होनदों पम्पिमोन दानो फैया ओंखाम जाबावनोसै इसोरो आथुर आथुरै माबा फैबाय मोनफैबाय खोमा होननानै खारबोबाय जों माबे आरो गाथोननिफ्राय दै बुथुमनानै नों नै हौवा गोदानखौ थुखैदों नै हिनजाव गोदानखौ थुखैदों नै माबा मोनसे दाय खैफोद दङब्लाबो बिथांमोनखौ जों साफा खालामनाय जादों होनलायलायगोन आरो मिथिबाय साहा दं खोलाहा दं नों बबाव दं इसोर र' इ सिङावल' दं वा गफ्रयना ओइ एसे बाना देखाय ना नोंखौ दिहुननो नेनानै दङ हनै जाथिफोरा न'मा न'नि दरखं मोखाङाव हिनजाव गोदान नोंखौ दिहुननो खुलुमदो दे बिमा बिफा बिदा बिब'फोरखौ गामिनि बयजोंबो बिदाय लादो गामिनि बयजोंबो बिदाय लादो दे हिनजाव गोदान ओंखारदो दे गोख्रै साना सानजौबाय ओंखारदो दे गोदानाव दै गोथार गाम्बारि खामफ्लाय लानानै हिनजाव गोदान नोंखौ बरायनो नेनानै दंसै बियो न' गोदानाव दै गोथार गाम्बारि खामफ्लाय लानानै हिनजाव गोदान नोंखौ बरायनो ललि ललि थिसनगोन नोंखौ न'मा न'आव बैराथि जराया फैबाय बियो